बायजोब्बायलै लोगोफोर जोंनि बानलुआनि सेस थांजोब्बाय बार बारनानै बार फाग्ला बारनानै बारा है नस्थ' खालामनानै होजोबलायबाय गदाय गायजामारा लोगोफोर दाबायदियाव गदाय दा गायथार जानुवारि मासाव गायथारनाङा बार अखा लोगो मोनो नै थांजोब्बाय दा फाग्लासो बायला जोब्बाय गिबि गायथारनांगौ बे बानलुखौ गायोबा नङाबा जाया बेनि थांबाय बायजोब्बाय नै गैलाय जाला लस बिराद लस 1.5 लाखा लस जासिगोन फुरा गैला नै फिथाइ गोनां बिसिबायानो बायबाय नै लोगोफोर मा खालामनो बिराद गोसा बारखादों आरोना बारानो बिराद फाग्लानि बार नायहोखादों बिराद गोसा बारखादों सेस सिरिजोब्बाय फिथाइफ्रा ओइ दै जाजायो थांजोब्बाय बायजोब्बाय नै हीरा सेस मा जाबावनांगौ नस्थ' है बाराबो बारब्रबलाबायनानै फाग्राब सिफायजोब्बाय गाबथावा मिनिथावासो जालाजोब्बायलै माथो खेबथाम बायबाय दे एबारजों जोंनि बानलुआ खेबथाम बायबाय सेस बेयावनो बायखादों एथ' एफा फिथाइ दंमोन गैला सेस फाग्ला फिथाइ दंमोन नै मा जाबावनोसै बेलाय दंबावोसो खोमा बोरैबा ओइ खालामलालां भिडिअ' सिडिअ' दुखु मोनबाय आं